สนใจก็เล่าเลยเดี๋ยวกูสนุกชิลTerus pengarang terkejut. Ang alu faza ini dia alu jam pantau jam faza ada dali zohola tapkangबाय आरो ना बेखौ दा गोदौ होनो स्कुलाव सानफ्रामबो फास्टायावनो संना हरबाय थानांगौ ओंखायनो एखमबा समाव भिडिअ खालामनो मोना ओंखायनो आं दिनै खालामनानै होनाय जाबाय दाना थाव सेरनोसै फाजानि थाव साराया दुंबाय अर गिदिर होनायखाय फिसा खालामसै फाजायाव आं बानलु होआ फिसालाया आंना फाजा जायो नालाय ओरैनो एवसै दाना खोबनानै दोनथ'नोसै नै कारेन्ट फैबाय गादा नुबाय दाना कारेन्ट गैयामोन ना जोंना बे मा होनो कारेन्टखौ हारसिं चार्ज होग्रासो दाना दसे खोबनानै दोनसै दाना संख्रि होनसै नै संख्रिया नांनायसेबां होखानोसै बारा बेखौ साखिनाङा आरोना आं फाजा एवबा फाजाखौ साखिफेरखाया हालदैखौ दानो होनो नाङा मोनहांहांबासो होनांगौ आलु फान्थाव फ्रायआव बुद होदेरबाय गाव जाखोन्दाखौ जानो हायो बारा सोमब्रेदों गाव सोमाखैना मैया आंसो सोमदोंमोन